खुलुमबाय सार आंनि मुङा गंगोना बसुमतारी बियो आंनि लोगो मुङा हायना माबाफोर खामानि लाना फैदोंमोन नामा नानि मोना नोंथांनि सावथुनफोरखौ नायनानै जों जोबोद मोजां मोनो सार नोंथांनि डाइरेक्सन स्क्रिप्ट गासिबो पारफेक्ट थेंक इउ आरो माबाफोर खामानि दंबावोमोन नामा नोंथांनि सावथुनफोराव बाहागो मोनगोन साननानै फैदोंमोन सार मोनगोन नाथाय मोनसे खोथा सावथुन मुलुगनि लैथोमाया बेसेबांबा गुवार बेयाव नों सानस्रिनो रोंबासो रोंबाय सानस्रिनो रोङाबा गबबाय जागोन सार आं नाजागोन रेडि जा बिदिब्ला अके काटो सार बिनानावखौ गफुर टाउनसिम लांफानो हागोन नामा बहानि बेलाय बाक्सानि जोंनि सावथुन गोदाननि हिर'इन सार बिदिब्लाथ' आंजों गुवाहाटीसिम थांफानो हागोन थेंक इउ सार गंगोना समजों लोगोसे गावनि जिउ लामाखौ सोलायनोबो रोंनांगोन बिनानाव बेयो सैथो नाथाय साननांगौबो थायो आदा नोंबो हाबा जायाखै आंबो हाबा जायाखै बुंखादो दिनैनो नों राजिब्ला बिदिब्ला आंनि एक्ट्रेस जानांगौनि सिमाङानो बायफ्लेजोबगोन माथो आरे नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा नों जा खालामनो गोसो बेखौनो खालामनो हागोन जागोन दे गंगोनाया शुटिंआव थांनाया दाखालि समबारावनो सफैनो गोनांमोन माथो दासिमबो सफैयाखै जानोथाय आं हले सिमांफोरखौसो गाज्रि गाज्रि नुदो देहाय गंगोना नों जेबो सिन्था खालामनाङा फै आंनि खाथियाव गथ'फोरखौ हस्टेलाव दोनहैनायनि उननिफ्राय हारसिंब्ला जानाय लोंनायाव गोजोननायानो गैला बेफोरखौ सानबाय थानांगौनि सम गैया नेना आंहा सम थानायमोनब्ला गुबुन बाथ्रामोन अमा साप्लाइनि खोथा दानो अरुणाचल दानो इउपि दानो नागालेण्ड जाबायना जाबाय दे थैत साला थगायसुला मानसिफोरासो फन हरबाय थायोलै गंगोना नों मानि सिबां फन खालामबाय थादों आं न'आव गैया नै नागालेण्डआवसो दंफैयो अमानि बिल नेगासिनो मास मोननै जाबायमोन प्रब्लेम जानाया मा नों फैलाबा आं थांनोसो सानबायमोन नाङा नों फैनो नाङा आं दिनैनो थांगासिनो दा मोनायावनो सहैथारगोन आं दिनैनो फैथार होमबा आफा आं थांनोसै जागोन दे आइ नै बेखौ लांफा आयै थादो जों बारा गोबाव खालामला नामा नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा आं उनाव आइ आफाखौ लानानै गासै नेम निथि खालामफैसिगोन दा गामिनि मानसिफ्रा नुयोब्ला गुबुनसो सानलायगोन फैदो गंगोना पेसेन्टआथ' नर्मेलैनो दङ दिनै नोंथाङा रिलिज लानो हासिगोन दे नोंनि आखला बिदिसो गावनि बिसि थाखानानैबो गुबुन हिनजाव लानो लाजिया नोङो आरो बिनि सायाव गथ'सो खांबोदों
बिनिखायनोथ' गथ'फोरखौ हस्टेलाव दोनहैदों आरो नों बैखालि लाजि रोङि हेना नों मानो बेयाव फैदों मा आरो नों आंखौसो रागा जोंबावदों मा होमबा न'आवथ' आखाइ हगार हगार नै आइ आबैया गाबबाय नाङा आंनो सोरनिथो नांला आंनो रावखौबो नांला आंनो गंगोना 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 आइ गंगोना गंगोना बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनैसो रिलिज जाबाय सिनेमाया बेसेरा गंगना थानायमोनब्ला बेसेबां खुसि जागौमोन औ ए आब'आ मुस्रा सादों नै नोंस्रा गंगोनानि फिल्मखौ रङियाव होदोंना नायनो थांनिथु जोबोद मोजां जादों सिनेमाया ए आयं गारिया जोब लाखाबाय ओंखारदो लंपेन्टआ गानदो आयौ माथो फाग्लिसो औ नङाबा माथो गथ'खौ नुनाय नुनायसो मोनबाय आं बेथ' गंगोना फिसासो गंगोनाय नों दिनै बेबायदि महराव नों मानो बिदि जाखो थ' न'आव थांसै आइ गंगोना गंगोनाय दिनै नोंनि सिनेमाखौ नायनो फैदोंमोन नों माबायदि जालांखो जानो नों बेक्ट्रि जानो नाय गंगोनाय नैबे नोंनि फिसाजो नैबे बे नोंनि थैनि जोनोम आयै सोरनिथाय नोङो सोरनिथाय नाङा आंनो रावखौबो गंगोनाय नों बेफोरखौ मा खालामखो नों मा खालामखो